जोबोद गाज्रि फारसेथिंनिफ्रायबो जोंखौ दिनै साप्रेस खालामनाय अप्रेस खालामनाय जोंनि सरकारनि पलिसिखौ जों नुदों दा बर्तमान इलेक्शन कमिशन अफ इंडिया दा आरो इलेक्शन कमिशन अफ आसाम बिथांमोनहा डिलिमिटेशननि अलरेडि नटिस जारि खालामबाय आरो बे नटिसाव जोङो नटिफिकेशनाव नुदों जे क'क्राझार जुगनिफ्राय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ बेस खालामनानै गोदोनिफ्राय गपिनाथ बरदलैनिफ्राय सोलिबोनाय जेनाखि लकसभा समष्टि एसटि रिजार्भ बेखौ दिनै जेनेरेल खालामनायनि डिक्लेरेसन होनायखौ नटिफिकेशन होनायखौ जों नुदों जिखुनु प्रकारैबाबो जोंनि ट्राइबेल माहारि आरो बर' माहारियाव जेसेबांफोर दल संगठनफोर दं अर्गानाइजेशनफोर दं दिनै ज' जानानै बयबो बे एसटि खथाखौ मोनसेल' जेनाखि एसटि खथामोन जोंनि बिटिसि एलेकायाव बेखौ जेनेरेल खालामनायखौ जोङो प्रतिबाद होनांगोन आरो इलेक्शन कमिशन अफ इंडिया आरो इलेक्शन कमिशन अफ आसाम बेवहाय जोङो मेमरेन्डाम होनानै बेखौ एसटिखौ प्रिजार्भ खालामफिननो थाखाय जोङो नाजागोन दिनैहाय जोंनि आसाम सरकारा ट्राइबेलनि सायाव गोबां जेनाखि नाख्रेबनाय सुसिनायनि पलिसिफोरखौ जोङो लानायखौ नुनो मोनदों जेरैहाय अदालगुरियाव माखासे 25टा मुस्लिम बस्तिखौ सेसन हरनायनि बाथ्रा जोङो नुनो मोनदों दा बे बिराद गाज्रि पलिसि गभर्नमेन्टआ बुंनो थाङोब्ला बिजेपि सरकारा जोंनि ट्राइबेलफोरखौ माइनरिटि खालामनानै एसटि रिजार्भ खथाफोरखौ सिफायनायनि बे मोनसे गिदिर षड़यन्त्र मुस्लिम गामि सोदेरनायनि थांखियानो बेनो जे जाहाथे ट्राइबेला माइनरिटि जायो दा बेफोरबायदि पलिसिखौ जोङो नुनो मोनदों दिनै माखासे डिस्ट्रिक्टफोरखौ सृष्टि खालामनानै मोनब्रै डिस्ट्रिक्टखौ दिनै सिफायफिनदों बिथांमोनहा बेवहायबो गभीर षड़यन्त्र दङ निश्चय जोंनि ट्राइबेलल' नङा एन्टायार आसामाव बिजेपिआ गावसिनि बे लकसभा इलेक्शनाव देरहासार गावसिनि केन्डिडेटखौ देरहासार होनायनि जेनाखि डेमोग्राफिखौ नायनानै सोलाय सोल' बे समष्टिफोरखौ दाफिननानै गावसोर देरहानायनि लाहार फाहार लानायखौ जों नुदों खमायनानै इयुनाव बर'नि बे ट्राइबेल एसटि रिजार्भ नों सापागुरियानो जा तामुलपुरानो जा बे समष्टिफोरखौ मोनसे समाव ट्राइबेलखौ माइनरिटि खालामनानै रिजार्भखौ उठायनायनि बे मोनसे पलिसि जायनि फलाव नलबारिनि माखासे मुस्लिम बा जेनेरेल कास्ट भिलेजफोरखौ इनक्लुड खालामनायनि षड़यन्त्र खालामनायखौ जों नुदों बेबो बे बिटिसि एलेकायाव थानाय जेनाखि एसटि रिजार्भ खथाफोर दङ बे एसटि रिजार्भ खथाखौ माइनरिटि खालामनानै माने डि रिजार्भ खालामनाय एबा जेनेरेल खालामनाय बेयो बिजेपि सरकारनि सोलोखौ जों नुदों बे बेलायावहाय आङो सुक्तिखारि बिथांमोनखौबो बुंगोन सुक्ति होनायनि आगोल सुक्तिनि दफायाव मा जिनिसा हाबनांगौ हाबनाङा बे जिनिसा वेल डिसकास जानांगौमोन ससाइटिनि गावसिनि बादैबो जेसेबां इन्टेलेक्चुवेल दं बा जोङो आयेन बिभागनि जेन'बा लयार्सफोर दंमोन मा होनो लिगेल एक्सपार्टफोरखौ लानानै बे दफाफोरनि सायाव स्टाडि खालामनानैसो बे सहिखौ होनांगौमोन दिनैहाय एनडिएफबिनि रन्जन दैमारिखौ हगारनायनिबो बेवहाय मोनसेबो दफा हाबनाय जायाखै आरो बिसोरखौ प्रपारलि रिहेबिलिटेसन होनाय जागोन बेबो सेरखम स्ट्रं गैया जायनि फलाव दिनैसिम सुक्ति जाखांनायनि उनाव जदिवबा रिहेबिलिटेसन लिरनाय दंब्लाबो 4 लाख करि एक्स ग्रेसिया होनायनि बादै बिथांमोनखौ जे थांनानै थानायनि एमप्लयमेन्ट एबा जब जे फेसिलिटेट खालामनांगौमोन बेखौ हायाखै जायनि फलाव जों नुदों दिनै सारेन्डार एनडिएफबि बिथांमोनहा हाथियार गारनानै फैनानै मा मावनानै जागोन जाया थाखा फैसानि निस्सय आंखालाव निस्सय गोलैदों बेजों लोगोसे हयथ' गोबां केसा बिथांमोनहा दाबो उजुर जायाखै हयथ' गोबां पुलिसा बिसोरखौ मेन्टेलि हेरास होगासिनो दं सामन खालामगासिनो दं बेनिफ्राय बिथांमोनहा हयथ' साननो राहा गोथे जानानै जुदि थांनानै थानायाव सारेन्डार जाखांनानैबो जुदि केसा जोबाबा आरो साख्रिबो मोनाबा थाखाबो मोनाबा मा उपाय दंबावो होननानै हयथ' सुइसाइड खालामदों आं बेखौ सानदों बेनिखायनो आसाम गभर्नमेन्ट आरो सुक्ति सहिखारि बिथांमोनहा इमिडियेट बे जिनिसखौ डिसकासन खालामनानै बिथांमोननि रिहेबिलिटेसन आरो बिथांमोनखौ जाहाथे सान्थि दोननायनि जे राहा लामा बेखौ लानांगौ जे जोंनि बिटिसि एलेकानि अदालगुरिखौ समष्टि जुदि बानायोबा जिहेतुके बेबो बिटिसिनि आन्दाराव गोलैयो आरो बिटिसि माने 6 शिड्युल माने ट्राइबेल एलेका गतिके अदालगुरियाबो एसटि जानांगौ आरो क'क्राझाराथ' अरिजिनाल गोदोनिफ्रायखा बेखौबो
ST हिसाबै रिजार्भ दोनबाय थानांगौ आरो जुदि गभर्नमेन्टआ बेनि एगेन्स्टै गमामायै जुदि रिजार्भ जुदि खालामोबा जों बेखौ रायजोफ्रा जयैनो खौसे जानानै गासिबो संगठनफ्रा बेनि एगेन्स्टै जोङो आन्दलन खालामनो बाध्य